नुबाय मानसिया निजेनि जालायनाङा मालायाबो मदद खालायो। आयै नुबायना दा मालायनि मानसि जानानैबाबो लालिया दिनै जोंफोरखौ मदद खालायबाय। निजेनि लोगोआव खोथा गैया आयै मानसिया गोसो मोजां जाबानो मदद खालायखायो। नंगौथ' र' निजेनि मालायजों खोथा गैया गोसोआव मोजांब्ला अननाय थाब्ला अनफावरि गोसोनि जाब्ला अनखायो मदद खालायखायो। दा लालिया जेरै जोंफोरखौ मदद खालायदों एसेबां खैफोदनि समावबो बियो जोंखौ मदद खालायबाय। आं सानाखैमोनानो लालिया दि बेबायदि मदद खालायगोन होननानै एसेबां खैफोदाव फैसा हरगोन होननानै। बेसेरिया अनथाव बाथावनो अनहरदोंदि जोंफोरखौ निजेनि मानसियानो नायहरबावाखै हिनजावजों नायजाबावाखै मालायासो मालाय फैसा हरबाय। मानसि जाथिया माबोरैबा मारलै हमनो हाया मानसि जाथिफोरखौ माबायदि मा। आयै आरो आंबो होनफ्लांबायना रायज्लायबाय थानाय समावनो थाइसेबो फैसा गैया खैफोदाव गोग्लैना दङ जेरावबो खामानि सामानि मोनाखै होननानै। बेयो माबोरैबा मोननाय खोमा बेनिखायनो हरबाय। आं लाबोनो नागिराखैमोन थेवबो बुंदोंमोन आं थाबनो सुख'नो हानाय नङा होननानै। थेवबो हरदो बेसेरिया अनथाव बाथावनो। बे खैफोदनि समाव रावबो मददखौनो खालायाखैमोन बिसोर मदद खालायबाय। बेफोरबायदि जायगायाव सोरनि मदद मोननो दे बिनिदि मोनदों। मानसिनि आखला बेबायदिनो हमनो हाया मानसिनि आखलखौ रावबो हमनो हाया। एसे मानसिया सायावल' मोजां जायो मायबा मदद बिबोला थाइसेबो फैसा हरखाया। आरो सोरबा मदद खालायनो गोनांबा गावनि मालायनिजों खोथा गैयालै गोसो मोजांनि मानसिया मालाय गावबा गावनो खालायखायो। आरो गोसोआ मोजां नङाब्ला नोंखौ अनाबा जेसेबां नोंनि न'खरनि मानसियानो जाया मानो नोंनि निजेनि मानसियानो जाया मानो नोंखौ जेबो मदद खालायखाया। आयै दा बेसेबा गोनांथि जाखाना दंमोन फैसाखौ समावनो मोनबाय आरो जि जाबाय। बेनिफ्राय मानोथो लिंबोदे बेखौलाय जोंफोरनि न'आव खेबसे आलासि जानो। दालाय जोंफोर समफोरै थांब्लाथ' जोंफोरखौ लोगोखौनो मोननाय नंला बियो। लिंदोंमोन आयै बेनाबो फिसाज्लानाव थांनांगौनो हस्टेलाव। गाबोन फैगोन होननानै बुंदों आयै खेबसे नायनानै थांगोन होननानै बुंदों। रितुनो जेबो खोन्थायालासिनो थांनाया मोजां जागोन ना। आइयाथ' रबिबारैनो थांगोन होननानै बुंदों। गाबोन सानसेल'सो दङ गेजेराव। फाग्लि जायाथ' रितुआ मिथिबा बेफोरखौसो सानफ्लांबाय दं आं माबा गिनाय मोनबाय दं। उनाव फाग्लि बायदि जाबालाय मोजांबाबो गाज्रिबाबो माबोरैबा मोनोना। बेबो बिनिनो हिनजाव आरो बेबो गथ'बो दंबावो। मा खालायनो आं माबा गोसोफोरखौ माबोरैबा मोनबाय दङ थगायनांगौ जानायखाय। आरो बेबो मेगनाबो नुला मेगनखौबो मोनगोन होननानै मोनासैबो खोमा। बिहामजो दै गुदुं फुदुंदोंमोन नोङो? आयै फुदुङाखै र' फुदुङैनि। आयै रबिबारै थांमारनोसै होनबा? मा नों थांनो गोसो गैया बेयावनो आलाय सिलाय थाबाय थानोसै? नङा आयै बेबायदि नङा मानो थांनो गोसो गैया गोसो दङ। आं रितुखौ साननानैसो माबोरैबा मोनदों आयै। बेखौलाय मानो सानबाय थानांगौ? नङा आयै सानफ्लाङोना हाजारबाबो गथ'बो दं बिहा। जेबो टेनसन गैया बिहा गथ' दंबाबो मिथिबायना फैसानि सायाव उन्दुग्रा मानसि बिसोरो। बेसेबा फैसा दङ मानसि लिंबानो मानसि मोनगोन। जोंहासो थाखा फैसा गैयिनि थाखाय थांनो नागिरदों। जोंबोथ' गुबुन जाहोननि थाखाय थांनो नागिराखैना। थेवबो आयै थेवबो जेबो गैया मिथिबायना। मोनथिब्ला नों थांगोन होननानै खिन्थाब्ला मोनखानाय नंला नोङो नोंनि हौवाखौ। आंबो आंनि फिसाज्लाखौ मोननाय नङा। बेयो आंनि फिसाज्लाखौ मोनखांना आंखौ जोना गारगोन मिथिबायना। बेखायनो खिन्थायाखै आं बेनो आरो खिन्थाखायाबो सिरि बेखायनो लांनो नागिरदों। थां नोङो माबा खालायदो बेफोरखौ सानबाय थानांला दैया फुदुङै थां। आरो गाबोन फुङावनो ओंखारलां टिकेट बायनो। हाजावना लाबाबो नाजावना लानायखौबो फैनो रोंलाबा बेफोरबायदि मानसिखौलाय आरो माथो खालायबावनो। बे बिहामजो उन्दैखौबो आं एसेबां गाज्रि होननानै सानाखैमोन। आं बेबायदि खालायनाय नङामोन जुदि बियो आंनि फिसाज्लाखौ मोजाङै नायगौमोन। बियो जेदावनो फिसाज्लाखौबो नायासै। आं मानो बेयाव थैनो थाखाय आंनि फिसाज्लाखौ दोननोलै। दोना लाना थांगोन आं। मोजां जाब्लासो मोजां मोनफिनगोन उल्थायै गाज्रिब्लालाय गाज्रिखौनो मोनफिनगोन। जेबो बेफोरखौ सानबाय थानांला। जानांगौआ जालांबाय मावलांबाय थांनांगौआ थांबाय। दा इसोराबो बेखौनो नागिरखादों जोंफोरखौ गामियाव थांजानायखौनो लुबैखादों। बेनिखायनो जेखिनि अरायबो मददबो मोनबाय फैसाबो मोनबाय। थांनोसै दा मोजाङै आरामसे। इसोराबो जोंखौ गामियावनो थांजानो लुबैखादों नुवाखै। बेनिखायनो लालिया इसोरनि महराव मदद खालायफैबाय फैसा एसे होननानै। नङाब्ला थांनो फैसायानो गैयामोन। बेफोरखौनो साननांगोन आरो बेफोरखौनो इसोरा लामा दिन्थिनो होननानै साननांगोन मिथिबाय। गुदुंद्राय जायाखैथ' दैया जायाखै दे बारा जायाखै। मा खालायनो नागिरदों? थुखैनोसै आरो सासेखौ थुखैनोसै। आयै थुखैनोसै बेखौ थुखैखांनानै आङो टिकेट दानो थांसै। दे होमब्लालाय माब्रै थुखैदो। थांदो नोङो गोबाव जागोन नङाबा टिकेटफोरखौ मोननाय नङा। आयै दैखौ फुदुंदोंबा फुदुंखानायबा दैया? आयै दै गुदुं। थां होमब्लालाय थांदो। माबोरै लायदो मानसिखौ? नोंबो माबोरै थांनानै माबोरै फै?
मिन्थिबायना गोबाव खालायनाङा गोबां माल बुस्थु माबा माबि जाबोनोबो दंखासै औ र' हुना हो मोदोमफोरखौ एसे औ खर'खौबो लोबना होनोसै नामा औ आयै खर'आवबो फोन एसे सेम्पुखौ फोन र' सेम्पुआलाय अबाव सेम्पुआ गैला आयै जोब्बाय बायनो हायाखैना साबोनखौनो हो र' होमब्लालाय बिराद मोजाङै थुखैनांगोन बेखौ बेसेबा गोबाव जाबाय दुगैया औ आयै गिनानैनो थुखैयाखैमोन ना डक्टरा बांद्राय थुखैनोबो होआखैमोन थुखैनो होआब्लाबो दिनै थुखैथारनोसै मोजाङैनो गाबोन ट्रेनाव गाखोना थांबा मोनामनाय मोनसिगोन माथो मानसिफोरा न'आव थांनो मोनगोन गाबोनो मोजाङै थुखैनानै लांखानोसै बिखौ दे हुना हो मोजाङै हु बे गोन्नाफोरखौबो हुना हो आबाखौबो थुखैनांगौमोन आयै मैयाबो दुगैयाखै बियो अबाव मानसियालाय अबेथिं दङ लामाथिं थांलायबाय नामा बियो न'नथिं दङ आयै थांनाय बेखौबो लानानै फैखा सानैखौबो थुखैहोनोसै ज'नो र' होमब्लालाय लायनि आं बिखौबो दै गुदुङालाय दंना गैला बे गुसुफोरजों थुखैहोबाय थाबा गगा मोननो हानाय ना दंबावोना दै गुदुङा औ आयै दङ आं इसिङाव होनानै गारबोखादोंमोन ए मानोबा लिंहरनायमोन रितु लिंहरनाय माने गाबोननि बाथ्राखौ गोसोआव दंना गैया गाबोननि बाथ्रा मामोनबा बावगारबाय होनबा नोङो गोसोखांबाय गोसोखांबाय ना औ रादायमोननि न'आव थांगोन लायनो रादायमोननि न' नङा बेयो रादायनि न' नङा बे सुदेमनिसो न' रादायनि न'आ बिसो सुदेममोननि न'आव थांगोन रादायखौ लायनो सरि माने बेनोथ' बावगारनानै दा था दे फुङावनो थांगोन 11टासोआव दादैखौबो बुंखानानै दोनबाय जागोन दे जागोन बावगारा 11टासोआव थांगोनबालाय औ जों गासिबो थांजोबगोन सान्थिबो नोंबो दादैबो आंबो नङाब्ला बे बेमारि मानसि हानाय नङाना मानसि बुरजा नांगोन आरो बिसोरबा मा खालायो मा मायो फाथा गैया बेनिखायनो मानसि बुरजा लांफाखानांगोन बेखौनो टेनसन लायो नोङो जोंफोर थानायावनो धै मा सुदेम बिलाइ टेनसन लानाङा गाबोन सेकेन्डआवनो लाना फैगोन रादायखौ औ बेखौनोथ' आंबो नेगासिनो गाबोननि साना माब्ला नुजायो फाइनेलि बे सुनिनिफ्राय गोजान खालामनानै लाबोनो हासिगोन आङो आंनि हौवाखौ जेबो टेनसन गैखाला खेबसे आंनि न'सिम सोनो हाब्ला रादायखौ बे सुदेमखौ आङो खाथियाव फैनो होआ सेथ्लाबो गानो होआ आं बेखौ आंनि न'नि औ जागोन बेबायदिनो खालायखा गाज्रिखा बे हिन्जावा सुदेमा मथ्ल'बिथार औ नोंबो मिथिगौना बेयो मथ्ल'बि होननानै सेल्फिस बियो बेसेबा गाज्रिखा बियो गाज्रि हिन्जाव आंखौ खानि होननानै मिथिनानैबो आंनि हौवाखौ आंनिफ्राय गोजान खालायनानै लाना थांदों बियो माबायदि गोसोनि मानसि नुदोंना आंखौ खानि होननानैबो रेहेम खालायाखै बियो एसेबां पाथार दिननि अन्थाइ गोसोनि मानसि बियो औ नंगौथ' र' मेगन गैया होननानै मिथिखागौ गथ'बो दं होननानै मिथिगौ थेवबो नोंखौ नोंनि हौवानिफ्राय गोजान खालायनानै लाना थांबाय दे डेन्जार मानसि बियो गाज्रिखा रादायखौ लाबोखांनायनि उनाव बिसोर बिमा हिन्जाव बिसोरखौ खाथियाव फैनो नाङा नोङो होआ आङो फैनो होआ बिनि बिमायाबो गाज्रि आंनि बेफोर अबस्थाखौ मिथिखानानैबो बियो सुदेमजोंसो लोगो आंजों लोगो नङा बियो आंखौ अनखाया आं फिसौज्लाखौबो अनखाया बे हिन्जावा रुद्दोमारि बुरैया साला बिहामजो गिदिरखौल' सिनायो बियो फिसौज्ला गिदिरखौल' सिनायो आंनि फिसाखौ सिनायखाया सैखाया आंबो बेखौ बुरिखौबो हाबनो होखाया आं आंनि न'आव औ कारेक्ट बाथ्रा बुंदों नोङो आरे सना माइनाव नों मानो टेनसन लादों आं होथारगोन नोंनो आङो नै सनानि मा नांगौ नोंनो सनानि लो ने आसान ने फाइन नांगौ नोंनो रुनजुन पायल खामानिया जाबानो होथारसिगोन नै जाखाथारसिगोन माबोरैबा टिकेटखौ लानानै थांनो हागौबा टेनसन गैला क्या हुआ पता नहीं मुझे डर लग रहा है टिकट नहीं मिला तो क्या होगा कल राधा को लेके नहीं जा पाऊंगा अरे तुम इतनी क्यों टेंशन लेते हो मिलेगा ना पता नहीं मेरे साथ तो हमेशा बुरा ही होता है तो मुझे पता नहीं मुझे हमेशा डर ही लगा रहता है पता नहीं मेरे साथ हमेशा बुरा ही क्यों होता है अरे इस बार कुछ नहीं होगा कोई बुरा नहीं होगा सोचने से ज्यादा होता है कुछ नहीं होगा चलो हाँ अरे चलो क्या हुआ अरे चलो क्या हुआ राधानि हिन्जाव गिदिरसो बेखौसो लोगो मोनलायबाय दा बे दा आंखौ रेलवे स्टेसनाव नुबाय खिन्थानोसै सिगोन खोमा रितुनो मा खालामदों आङो अरे क्या हुआ बे राधानि हिन्जाव गिदिरालाय मा मोनफैदों बेयावलाय मा खालामदों आङो आंनि रायज्लायनायखौ खोनायाखैथ' बियो हे मोनथिजोब्बाय खोमा दा बियो आं टिकेट बायनो नागिरनायखौ आंनि बाथ्राफोरखौ खोनाबायसो नामाथाय आवा
लाली वो मैं प्रॉब्लम में फंस गए। क्या क्या प्रॉब्लम? वो लाली, वो पीछे तुम देख रही हो ना, वो बूढ़ा जो है ना, टोपी लेके जो है ना, वो मेरे सौतेले के साथ रहता है। उसका कोई सासा लगता है। उसको पता लग गया होगा ना कि मैं टिकट खरीदने आई हूँ। हम चोरी चुपे जा रहे हैं। उसको पता चल गया होगा ना। अरे उसे नहीं पता है, वो उसे कैसे पता चलेगा? तुम इतना डरते क्यों हो? इतना मत डरो। रुको, कुछ करो लाली, नहीं तो उसको मुझ पे शक हो जाएगा। कुछ करो। मा खालामनो फैमारदों बेलाय बेयावलाय? आंखौ नुनानै माथो मानसियालाय गिदिंनानै थाबाय। मा खालामनो फैमारदों बेयो? रुको, मैं कुछ करती हूँ। हाँ, जल्दी से कुछ करो, नहीं तो उसे शक हो जाएगा। देखो, पहले तो तुम ये अपना मुंह बंद करो, मतलब अपना फेस थोड़ा चेंज करो। तुम ऐसे रहोगे ना तो उसे पता चल जाएगा कि तुम कुछ करने के लिए आए हो। हाँ, अरे मतलब तुम ऐसे डरे डरे मत रहो, अपना हंसो। हाँ,